थांनाय सानखालि भैरबकुन्द'आव फालिदों इन्टारनेशनेल एन्टि ड्राग्स डे। भैरबकुन्द' ख्रिस्टियान क'र्डिनेशन कमिटिनि बानजायनायाव फालिदों इन्टारनेशनेल एन्टि ड्राग्स डे। गुबुन गुबुन थावनि आरो ओनसोलफोराव फालिनाय बायदियैनो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय समायना लावखार ओंखाम जाग्रा थावनि भैरबकुन्द'आवबो मैयानि सानाव भैरबकुन्द' ख्रिस्टियान क'र्डिनेशन कमिटिनि जर'खायै बानजायनायाव बे इन्टारनेशनेल एन्टि ड्राग्स डेखौ फालिनाय जायो। ड्राग्स बाहायनाय एबा फेग्रा मुवाफोरखौ सोबनाय जानाय लोंनायनि गेजेरजों सुबुङा इयुनाव भुगिनो गोनां जानाय जाथाय, लोगोसे रांखान्थि नखरारि खहा जालांनाय बेफोरबायदि गोनां आयदाफोरखौ बे हाबाफारियाव सावरायनाय नुनो मोननाय जादों। बेराफारसे मख'नो गोनांदि हाबाफारियाव भैरबकुन्द' ओनसोलनि ख्रिस्ट' सिबियारि रायजो राजाफोरजों लोगोसे ओनसोलनि गोबां 200निबो बांसिन सेंग्रा सिख्ला आरो मेलेमजिबि सुबुंफोरा हाबाफारियाव बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जायो। आङो दिनै नोंथांमोनखौ बे मिडियानि गेजेरजों आरो मिडियाखौ आङो हामबाय होनदों। बे रादाबनि गेजेरजों दिनैनि जे भैरबकुन्द' ख्रिस्टियान क'र्डिनेशन कमिटिया इन्टारनेशनेल एन्टि ड्राग्स डेखौहाय जोङो पालन खालामनो थाखाय मोनबाय आरो बेजों लोगोसे दानि जाबाय थानाय जेनाखि जोंनि समाजाव गुबुंले जेनाखि जानाय लोंनायफोरजोंहाय समाजावहाय न'खरफ्राव गोबां नस्थ' जाबोगासिनो दङ। बेखौ लाखिनानैहाय जोङो जेन रैखाथि होनो हायो दानि देरबोनाय गथ'फोरखौ, जोहोलावफोरखौ, सिंग्रिसा सिख्लासा गासैखौबो जोङो जेन मोजाङै दैदेनलांनो हायो, मोजां समाजावहाय मोनसे मोजां माने बोसोन होलांनो हायो, जाहाथे बिसोरो दिनैनि सोलोंसा जानानै बा दिनै जोङो बे जोहोलावफोरखौ दिनैहाय जोङो मोजां जुदि फोरोंलाङोब्ला हायोब्ला शिक्षा होलांनो हायोब्ला बे एन्टि ड्राग्सफोरनि गेजेरजों बेखौ बाहायनायावहाय मा खहा दङ आरो बेखौ बाहायोब्ला जोङो मा जागोन जिबनावहाय बेखौ लानानैनो जोङो जेन मोनसे मोजां समाज दालांनो हायो, समाजाव मोनसे मोजां गोग्गो थासारिफोरखौ जों लाबोनो हायो। जोंनि भैरबकुन्द' एरियायावहाय गोबां बेबायदि थासारिफोर जानानै फैबाय, जेनाखि भैरबकुन्द'आवहाय बयबो बेखौनो होसोबोयो, बेखौनो माने लोंनो थाखाय एन्जय खालामनो थाखाय फैनाय समावथ' मोजाङै फैयो, ओमफ्राय थांफिननाय समावहाय माने सोरखौबा एक्सिडेन्ट खालामनानै गालाङो, सोरखौबा गावनो एक्सिडेन्ट जानानै थैलाङो, न'खरावहाय समस्या लाबोयो। बेबायदि मोनसे थासारिखौ लानानै जोङो मोनसे मोजां बोसोन होलांनो सानदों आरो जेन मोनसे एवेयारनेसनि गेजेरजोंहाय जों गासैबो मोजां जिबन जापन खालामनो हायो, बेखौनो लानानै जोङो दिनैनि बे एवेयारनेस प्रग्रामखौ जों खालामनाय जादों। गोबां समफ्राव जों नुनो मोनो भैरबकुन्द'आ खासिबारि टु भैरबकुन्द' बे डेन्जार मोनसे जन मोनसे लामा होननानै जों मिथिनो मोनदों। बेराफारसेथिं जों पुलिस प्रसासन बिथांमोननिफ्रायबो जों गोबां समाव जोङो गान्जा हमनाय, ड्राग्स हमनाय बायदिसिना जों माबाखौ जों नुनो मोनदों। आरो नोंथाङा एसे फोरमायखाबाय जे बे ओनसोला माने लोंनाय जानायाव बांसिन माने गोबां माबा दङ। दा नोंथांमोना मा मेसेज होबावनो सानगोन बे दिनै प्रग्रामनि गेजेरजों, जिहेथु बे मोनसे डेन्जार जन होननानै मोनसे माबायाव मिथिजाबाय। आङो बे मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंनो हास्थायदों जे भैरबकुन्द'निफ्राय लानानै माने खासिबारि एरियासिम माने बेखिनि एरिया ओरैबायदि डेन्जार जाबाय, माने लामायावहाय माने रावबो मोनसे माने सुख सान्ति हिसाबै हान्थिनो हाया, थाबायनो हाया। बेलासि सम जाब्लाथाय माने लामायावनो ओंखारनो हायि बेबायदि समस्या जाबाय। माने ओरैबायदि बाइकखौ स्पिडआव सालायलाङो, लोंनानै ओरैबायदि माने गोसा माने साफ्रेलानानै जेसेबां स्पिड दङ बेनिबो बांसिन माने साफ्रेलानायहाय माने बेबायदि सालायलांनाय जोङो नुनो मोन्दों आरो बेजोंनो लोगोसे गोबां मानसिफ्रा माने लामा दथायावहाय थानाय मानसिफोरखौबो एक्सिडेन्ट खालामनानै बुथारलांगासिनो दङ। दा बेखायनो जों खावलायगोन जेने नैबेफोर निसानिफ्राय जोङो मुक्त जानो नांगौ, गासैखौबो लोंनाय जानाया माने बेखौ सिमा खालामनानै लानांगौ, कन्ट्रल खालामनो हानाय जानांगौ, बेखौसो बुंगोन। आरो हायोब्लाथ' जोङो बेखौ एंगारनायानो मोजां, गारनो हानायानो मोजां। बेखौ गारनो हायोब्ला जोंनि न'खरा परिस्कार जागोन, समाजा परिस्कार मोजां जागोन। बेखौ लानानैनो जोङो सानदों जे मोजां बे भैरबकुन्द'निफ्राय लानानै माने बे एरियाखौहाय जोङो मोजां गासैनिबो मोनसे मोजां बोसोननि गेजेरजोंहाय गासैनिबो एवारनेस होनो जों सानदों आरो। जाथि आरो हारिखौ हिसाबै नायोब्ला दिनैनि दिनाव जों बर' लाइमोनफोरखौ बिखेखै बांसिन बेबायदि खामानियाव लोब्बा जानायखौ नुनो मोनो। बे बिथिङाव मा मेसेज होगोन नोंथाङा बिथांमोननि? बिसेस करि जोंनि जिथुनाखि देरबोबाय थानाय लाइमोनफोर बिथांमोना
आं दहायबो मेसेजाव बुंदोंमोन मानसिफ्रा एन्जय खालामनो थाखाय टेस्ट खालामनो थाखाय बेखौ माने बाहायजेनो आरो जेब्लानाखि बेखौ माने एन्जय खालामनो थाखाय जेने बेखौ बाहायजेननायजों लोगोसे बेखौ जेब्लानाखि अभारड'ज बाहायनायजों लोगोसे बियो गावखौनो कन्ट्रल खालामनो हायै बेबायदि मोनसे जानायनि गेजेरजोंहाय बियो गावबो कन्ट्रल खालामनो हाला ओमफ्राय समाजखौबो कन्ट्रल खालामनो हाला ओमफ्राय बेराफारसे न'खराबो नस्थ' जाहैबाय ओमफ्राय गुबुनखौबो बियो गाव थैनायजों लोगोसे गुबुनखौबो थैनायावहाय लांफाबाय थायो दा बेखौनो लानानै जोङो नोजोर होनो हास्थाय जोङो जेने मोजां माबा समाज दालांनो हानायफोरबादि गासैबो इयुथफ्रा दिनै नोंथांमोना इयुथ जानो हागौ मोजां सोलोंथाइ लानायनि गेजेरजोंहाय मोजां समाजावहाय बोसोन होलांनो हानाय मोजां नेता जालांनो हानाय नैबेबादि बोसोनफोरखौ लायोब्ला मोजां गियानफोरखौ जुदि माने नोंथांमोना समाजाव होलांनो हायोब्ला निस्सय जोंनि समाजा बर'आनो जा गुबुन गुबुन जाथियानो जा माने देरलांगोन जोङो समाजखौ जों फोसाबलांनो हागोन बेखौ साननानैहाय जोङो बे एवारनेसखौ जों खालामदों पाब्लिকৰ नशा एन्টি ড্ৰাগ আৰু ইয়াৰ নশা কেতিয়াও মানুহকে উন্নতি নাদে সদায় মানুহকে মাইনাছত আনে আৰু ব্যক্তিগত জীৱনতো হওক ইয়া ছ'চাইটি হওক ইয়া পৰিবাৰ হওক একদম মাইনাছ পইণ্টতে আনে মাইনাছে আছে এভৰি এৰিয়াত মাইনাছ আছে প্ৰগ্ৰামৰ আজি আমি ভৈৰৱকুণ্ড খ্ৰীষ্টান কোঅৰ্ডিনেশ্যন কমিটি মই নিজে ভাইচ প্ৰেচিডেণ্ট আজি কমিটি আমি লৈছোঁ আৰু একদম ভালে প্ৰগ্ৰাম হৈছে আমাৰ মুখ্য অতিথি ৰেভাৰেণ্ড ছাৰে আহিছে তেখেতে আৰু ভাল মেছেজ দিয়া হৈছে আৰু লগভগ ইয়াতে আমাৰ প্ৰগ্ৰামত মোৰ দেন 200 সকলে আইখিনি একেলগত যোগদান কৰিছে সকলোকে মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ এইটো প্ৰথম আমাৰ এইটো প্ৰগ্ৰামটো প্ৰথম আৰু আমি নেক্সট আৰু ভাল পৰা কৰিবলৈ চেষ্টা কৰি আছোঁ